हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ एसएससी कनस्टेबलनि थाखाय अफिशियेल नोटिफिकेशन गोदान ओंखारबाय एबा आउट जाबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेनो जाबाय रिजेक्टेड एडमिटनि जाय नोंथांमोना एडमिट मोनाखै एबा एग्जाम होनो मोनासै थ' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट नोटिफिकेशन आउट खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैबो डिटेल्सखौ मोननो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला मानोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो जबनि आपडेट मोनो जेरै एसएससी इन्डियान आर्मि आसाम पुलिस थ' बिनिफ्राय आसाम पुलिसनि एग्जामा जासिगोन डिसेम्बराव थ' बेखायनो नोंथांमोना रेडि जादो दानिया बे अफिशियेल नोटिफिकेशनाव मा होनदों जों गासैबो नायनोसै एग्जाम होनो मोनगोन ना मोना थ' आं बुंदोंमोन लोगोफोर सिगाङाव जे मोनसे बाथ्रा होदोंमोन एसएससीआ गोदानै लेटेस्ट नोटिफिकेशन होफिनगोन होननानै एसएससी कनस्टेबलनि सायाव दा फाइनालि फैमारबाय दा बेखायनो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव दा जेराव नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हादोंमोन बेयावनो फैनांगोन दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव बोख्लायबानो जाबाय दा गाहायाव बोख्लायनानै जों लेटेस्ट नोटिफिकेशन बेयाव मोनदों 17 नभेम्बरनि आपडेट लेटेस्ट दासो फैदों थ' नोंथांमोना नायनो हागोन चेक खालामबानो जाबाय दा बे लोगोफोर इम्पर्टेन्ट नटिस होदों जाय नोंथांमोना एसएससी कनस्टेबल केन्डिडेट्स थ' बेखायनो जों क्लिक हियर थुदो दा क्लिक हियर थुनाय लोगो लोगो बे डाउनलड जागोन पिडिएफ फाइलआ स' नोंथांमोना नायनो हागोन आं लिंकखौ होना होदों डिसक्रिपसनाव दा बेयाव बुंदों लोगोफोर एसएससी कनस्टेबलआव जाय नोंथांमोना देग्लाय एग्जाम होगोन थ' बिनि थाखाय मोनसे लेटेस्ट नोटिफिकेशन होबाय जायफ्रा रिजेक्ट जादोंमोन एडमिट कार्ड थ' बेयाव माखासे क्लेरिफिकेशन होबाय जे मानि थाखाय रिजेक्ट जादों आरो एग्जाम होनो मोनगोन ना मोनला आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौनो होगोन जोबनायथिं दा बुंदों लोगोफोर फट'ग्राफनि सायाव जाय नोंथांमोना 3 months ओल्डनि बारा फट' होदोंमोन आपल'ड खालामदोंमोन बे जाबाय रिजेक्ट जादों बेखायनो एसएससीआ गाइडलाइन्सआव बुंदोंमोन लेटेस्ट फट' नांगौ होननानै दा जायफ्रा लेटेस्ट फट' होआखै नोंथांमोननि एडमिटआ रिजेक्ट जादों बेनिफ्राय बुंदों लोगोफोर माने एग्जामनि 3 monthsनि नोंथांमोना माने फट'आ जुदि बोरायोब्ला एबा अल्ड जायोब्ला अब्ला रिजेक्ट खालामगोन होननानै बुंखानाय दङमोन दा बेखौनो रिजेक्ट जादों आरोबाव बुंदों प्लास पइन्टआ बे फट'आव जायफ्रा प्रिन्टेड डेट होआखै थ' बेखौ रिजेक्ट खालामगोन होनना बुंदों दा फाइनालि बेखौनो रिजेक्टेड खालामनाय जादों थ' नोंथांमोननि एडमिट कार्डआ रिजेक्ट जानाय बे जाहोननि थाखायबो जादों होननानै बुंदों दा बेनिफ्राय लोगोफोर आरो 8.6 आव नोंथांमोना नाय फेरा 8.6 आव दा बिफोर साबमिशन बुंनाय दङ लोगोफोर माने साबमिशन खालामनायनि सिगां नोंथांमोना गासैबो एप्लिकेशनखौ माने जाहाथे मोजाङै फरायो आरो चेक खालामो आरो गासैखौबो फिल खालामो बेखौनो बेयाव बुंनाय दङमोन आरो बेफोरबादि माखासे जाहोननि थाखायबो रिजेक्ट जादों जाय बिथांमोना गासैबो माने साबमिट खालामाखै बा फिल खालामाखै दा फिलआप खालामनायनि थाखायबो बेयाव रिजेक्ट जादों होनना बुंदों स' बेखायनो बुंदों लोगोफोर खायसे रिक्वेस्ट खालामदों रिसिभ खालामदों माखासे मेल खालामदोंमोन बाय पस्ट एबा मेल खालामदों जायखिजाया फेक्स खालामदों इमेल खालामदों दा बेयाव बुंदों लोगोफोर बे जाबाय एक्सेप्टेबल नङा आरो बेखौ एसएससीआ जेब्लायबो एक्सेप्ट खालामा दा बेफोरबादि माखासे जाहोननि थाखाय खायसे मेल खालामदों फेक्स खालामदोंमोन दा बेखौ एसएससीआ जेब्लायबो माने एक्सेप्ट खालामा होनना बुंखादों बेयाव एसएससीनि जेबो दायथ' गैया स' रिजेक्टेड जाबाय नोंथांमोना जेब्लायबो एग्जाम होनो हाला बेयाव क्लेरिफिकेशन होखाबाय बेनिफ्राय 10 आव बुंदों लोगोफोर जायफ्रा एग्जाम सेन्टार चेन्ज खालामनो सानदोंमोन मेल खालामदोंमोन नोंथांमोनाबो बेयाव जेबो हानाय नङा एबा चेन्ज जानाय नङा दा एसएससीआ जेराव होदों बेयावनो नोंथांमोना थांनांगोन होनना बुंदों खायसे सोंदोंमोन जेरावनोखि प्रिफारेन्स होदोंमोन बेयाव फैयालासिनो गुबुनाव फैदों नोंथांमोना बेयावनो थांखानांगोन बेयाव गोबां मेल खालामदोंमोन एग्जाम सेन्टार चेन्ज खालामनो होननानै रिक्वेस्ट खालामदोंमोन नाथाय एसएससीआ बेखौबो इगनर खालामबाय एसएससीआ गावसोर जेरै लादों गावसोर जेरै होदों नोंथांमोना बेखौ फल' खालामनांगोन अब्लासो एग्जाम होनो हागोन होननानै बेयाव क्लेरिफिकेशन होखाबाय थ' बेखायनो बुंदों लोगोफोर नोंथांमोनखौ जायखिजाया दायो मेल खालामनांला एबा नोंथांमोना बेयाव मेसेज खालामनांला बा नोंथांमोना जेबो एसएससीनाव जेबो बेयाव नोंथांमोना रिक्वेस्ट खालामलायनांगौ गोनांथि गैला होनना बुंदों गासैबो रिजेक्ट जाखाबाय आरो नोंथांमोना बेयाव एग्जाम होनो हानाय नंला दा बेनि लोगोफोर क्लियार ओंखारबाय डिक्लेरेसन होबाय जे एसएससी कनस्टेबलआव जायफ्रा रिजेक्ट जाबाय नोंथांमोना एग्जाम होनो हाला थ' बेनोमोन लोगोफोर एसएससी कनस्टेबलनि लेटेस्ट नोटिफिकेशन जाय नोंथांमोना एडमिट मोनासै थ' नोंथांमोना नेक्स्टआव ट्राइ खालामदो आरो गोबां जब दङ नोंथांमोना अनलि एसएससी नङा गोबां जब दङ डिफेन्स लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनोसैमोन लोगोफोर एसएससी कनस्टेबलनि लेटेस्ट नोटिफिकेशन जाय नोंथांमोना मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआव मोजाङै मोजां एप्लाइ खालामफिनगोन जेब्ला ओंखारबावगोन